Hi guys, आं दिनै खावरं उदालगुरि खावरंआव सफैबाय। दिनै उदालगुरि खावरंआव मोनसे जोंनिनो सा सानजा गालनि जितु हिमाफोराव थानाय आर्मिफोर आरो गासै जि सिकिउरिटि फोर्सफोरनि थाखाय जितु मोनसे श्रद्धांजलि खालामदों। बे श्रद्धांजलियाव आं फैबाय। दायो बे श्रद्धांजलिनि थाखाय आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों बे जायगाया माबायदि जायगायाव जादों आरो माबायदिहाय बेखौ खुंखांलांगोन बेखौ नोंथांमोननो आं देखायनानै जेसांहाय देखायनो सेस्था खालामगोन। बिनि थाखायनो आं माने फैबाय दि खावरं ओनसोलावहाय खावरंआ माबायदि जागोन बेखौ आं नोंथांमोननो देखायलांसै। नायलांबाय थादो लोगोफोर माथो होनो नोंखौ। बेखायनो आरो मोनसे रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना जुदि आंनि बे के बाग्लारि एनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामना लादो आरो गोदान गोदान भिडिअफोरखौ नायलांबाय थादो। माथो आं नोंथांमोननो देखायनोसै दायो जितु गेट बे गेटआव आं सफैबाय। नायलांदो आं सफैबाय दायो जितु जि श्रद्धांजलिनि थाखाय जि मन्च बनायदों बे जायगायाव आं थांनानै नोंथांमोननो देखायनोसै। आरो बे गिबियावनो आं नोंथांमोननो गेटखौ खिथिबाय। बेनो जाबाय गेटआ बिथिंहाय थांनांगौ जितु थांबोला मोनहैगोन बे जायगाथिं आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। नायलांबाय थादो बेनो जाबाय नै हिमान्त चेतना मन्च पूर्वोत्तर हरदरकु श्रद्धांजलि होननानै बुंदों। असमिया मोजां फोरोंनो रोङा अब्लाबो आं नोंथांमोननो फोरोंना खिथाबाय। आं थांबाय थानोसै। नै आं मोनफैबाय लामाथिं आं थांगासिनो दङ। बेफोर लामायावहाय मानसिफोरा दुखान होगासिनो दं आरोना। प्रग्रामा जानो थांगासिनो दं। दसे उनाव नोंथांमोना प्रग्रामखौ नुनो मोनसिगोन। दिनै जितु श्रद्धांजलिनि मोनसे मोजां मोनसे प्रग्रामखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। सफैबाय आङो जायगायावहाय बेबायदि आरोना बिराद मोजां बानायदों। नै बरिया बनायखादों आरोना। उदालगुरियाव गिबि खेबसे फार्स्ट बेनो बे प्रग्रामखौ बानायनाया। एनेका मोनसे फेसिलिटि होदों आरोना। जेने पर्दा स्क्रिन होदों। पर्दा स्क्रिनावहाय नोंथांमोना नायनो हागोन। जुदि बेयाव नायनानै जितु नुवाबाला आन्दाजाबाला नोंथांमोना बेबायदि माने स्क्रिनावहाय नायनो हागोन आरोना। बेबायदि मोनसे फेसिलिटिखौ होनाय जादों। बेयाव बहुत रोजा रोजा मानसिफोरखौ जिरायनो हानायनि केपासिटिखौ बनायना होदों बेयावहाय। प्रग्रामा दसे उनावनो नोंथांमोनखौ आङो खिथिना होनोसै। प्रग्रामा जानो थांगासिनो दङ। बेफोर जायगायाव गासैयावबो मानसिफोरा माने फैनानै रायै फैनानै जिरायगोन आरोना। बेबायदि जिरायनो थाखाय एसेबां माने केपासिटिखौ बनायना होदों। आब' नों बबेनिफ्राय फैदों एसे बुंना होदो। आं सन्दनाबारिनिफ्राय। बेयाव फैनानै माबोरै नांदों? मोजां नांदों ना? दे मोजां ना? मोजाङानो। ओमफ्राय खैथायाव फैखो नोंसोरो? जोङो नै 3:30 मिनिटआव। ओमफ्राय प्रग्रामखौथ' फुरा नायथारगोन। जोबजासिम नायनोसै। बिथांमोनखौ लोगो मोननाय आङो दिनै बे श्रद्धांजलि मन्चआवहाय। दा थेंक इउ दे। रतन बड़ो, युधिष्ठिर मंडल, प्रखेमजीत বিশ্বাস, लीला बहादुर गुरु, शुभम नार्जारी, अनिल राभा, रतन बड़ो এই সকল আটাইকে আমি মঞ্চৰ ওচৰত বিচাৰিছো। Hello, check, hello, check, hello, check, hello. Check, hello, testing, hello, testing, hello, check, hello, check, hello, check, hello.
फैगासिनो दङ मानसिफोरा दसे उनावनो स्टार्ट जासिगोन प्रग्रामा बहुत बुरजाफोर गायकफोर फैगोन बेयावहाय बाहादुर प्रधान अशोक छेत्री सन्तोष शाह शुभम नार्जारी लीला बाहादुर गुरु